Hello logoफोर, good morning. नोंथांमोनखौ गांसेलाव खेबसे बर' सुनाय थाबाय. दायो जोङो दिगाजुलि आलि सिङा थांगासिनो आरो गारिनि सिट कभार लागायनो. लोगोफोर नायलांफाबाय था गासिबो माबायदि सिट कभारखौ लागायो ओमफ्राय माबायदि नुयो फाइनाल लुकखौ नायबानो जाबाय नोंथांमोनाबो. लोगोफोर दायो न'निफ्राय ओंखारबाय ससे लामा आवगायबाय. दा गासिबो भिडिअखौ जोबजासिम लोगोफोर लेट्स गो थांबाय थानोसै. जोंना गामिनि लामाया बेबायदि लोगोफोर माने सिसि ब्लक जानो नागिरदों जागोन आरो ओमफ्राय अन्थाइ गारनानै दोनदों. माने अन्थाइखौ लुरार होदोंमोन होनबाबो ओंखारफिनजोबदों अन्थाइया. ओमफ्राय गाज्रि जानानै दं माने बिराद टेक्स सायो. लोगोफोर पेसेन्जार गारियासो बियो पेसेन्जार गारिसो मानसि बोग्रा. थांबाय थानोसै. पाका लामा मोनबाय ससेनिफ्राय. दैज्लां बोथोर हाबहांनायजों बैसागु बोथोर मोननायजों गामिया सोमखोर सोमखोर जालायबायना लोगोफोर. नै बिफांफ्रा माने गोथां गोथां जालायदों आरो नैबेखौ जा साब सेन्टार होनो आरो बेखौ गैया मानसि गैया माने थाव खरस ओंखारनायनि मानसिफोर मोनगोनदां सानदोंमोन ओमफ्राय माने सासेबो मानसि गैया आरो सकाव माने मानसियानो गैया. थांनायजों लोगोसे थाव खरस मोनलांफायोबा मोजां जायो नालाय पेसेन्जार गारि नालाय ना मा होनो लोगोफोर. थांबाय थानोसै होनबा. शुटिं लानो बिराद मोजां जादों जायगाया लोगोफोर. ओरैजाय बागान ओमफ्राय दुब्लिबारि लोगोफोर. पुर्निमा बर'नि मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ फैगासिनो. जों बैथिं लागोन शुटिंखौ. बै जायगायाव लागोन जोङो समबारखालि लागोन शुटिंखौ. गासिबो सब खामानि जाबाय. आंनि चेनेलावनो नुगोन आरो शुटिं बानायनाय ब्लगखौ. लोगोफोर माजबाद टाउन मोनहांबाय आरो नैबे साहाथिंजाय माबा थाङो दै भुटान भैरबकुन्द थाङो. ओमफ्राय इथिं जों दा थांसिगोन दिगियाजुलि अरां उदालगुरि तेजपुर इखै थांसिगोन आरो सिदा. लोगोफोर नायलांबाय था गासिबो. जों दायो थाव सोनानै लानि गारियाव. थाव दिप मोनफैबाय. थाव सोनानै लानि. Azwar petrol pump. फंबाय बेबो आरो ना आंना गारि गंसेया. गारिया आंना गंनै गासै. लोगोफोर थावखौ सोखांबाय ओमफ्राय दायो थांबाय थानोसै. थावखौ सोखांबाय लोगोफोर गासिबो नांलांफाबाय. तेजपुर रड लोगोफोर बियो. थांबाय थायोबा तेजपुर मोनहैगोन. जिखुनु माने बहा थाङो नगाव भालुफुं गासिथिंबो आरोना बिदिनो. गाइस जों फाइनालि मोनफैबाय आरो भिडिअखौ जोबजासिम सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय. आं अफिसियेल मिउजिक लाबोगासिनो साननैसो उनाव. गासिबो नायलांफाबाय था. आलि सिङा होनो आरो बे जायगाखौ लोगोफोर. ओइथिं गेरेज दङ ओमफ्राय दखाना बेनो. सिङाव माने सीटखौ खुलिग्रोनानै लादों. सीटটো খুলি ল'ব আগতে ন মই ভিডিঅ' বনাই আছো দেই অলপ. जोंहा दर्जि बिथाङा আহিব লাগিব ना আৰু কাস্টমাৰ
मोर भिडिअ साइकिनि आहिबो ना बनायलाव फैसा भिडिअ बना माने दायो सिटखौ खुलिग्रोनानै लाग्रोदों होमबासो फिटिं खालामनो हायो नालाय मोजां सुथेनानै लोगोफोर नायलांफाबाय था गासिबो बेनिफ्राय जुदि सोरनावबा कार दङ सोरनावबा गारि दङ कमेन्टआव हर अबे खन्दआव जायगाया आं खोन्थानानै हरगोन बिराद मोजां सुयो आरोना कभारखौ लोगोफोर नायलांफाबाय था गासिबो दा नोंसोरबो नुगोन माबायदि फिटिं जायो लोगोफोरनि सिया बेनो जागोन आरो सिट कभारनि सिया बे मोनसे ओमफ्राय जोंहा मोनसे बे मोनसे माबायदि मेक्स जायो नोंथांमोनाबो दायो नायबाय थादो गासै 4000 लादों बिनि दामखौ सुनाय ओमफ्राय सिंनि दामखौ लोगोफोर गासिबो नायलांफाबाय थादो दा फिटिं जाखांबा देखायनोसै सिटखौ खुलिगासिनो दायो थ' लोगोफोर कमप्लिटलि सिटखौ बख'जोब्बाय नै कमप्लिटलि सिटखौ बख'जोब्बाय ओमफ्राय दा Rosanda, কি খবর? আলিসিংহানি গ্যারেজ রফিক দানি फंबाय न रफिक दार भाइटि नय बिराद मोजां बानायो आरो इलेक्ट्रिक माने सफ्टवेयार ओमफ्राय वायरफोरनि खामानिखौबो हाजोबो बिसोरो इउट्यूबर दिया আছে ভিডিও কাস্টমার আইব দিম এই দাদাকে দেখে আছো মই ইউটিউবারে হয় গানা গাও মই গানা গাও मोर चैनल साबि गाना আছে मोर बहुत लोगोफोर दायो बानायगासिनो नै सुहांबाय आरो আপনার নাম তো কই যাছেন দা হবিবুর রহমান হ্যাঁ মোহাম্মদ হবিবুর রহমান मोहम्मद लोगोफोर आलि सिङाव फैनानै बे नामखौ गाबज्रि फैनानै माने नायफैबानो मोनगोन आरो लोगोफोर नायलांफाबाय थादो दा आब' गुमैबो मोनफैबाय नै गारि बानायनो फैदों आरो एक्सट्रानि गारि आब' गुमै Hey होनलाय हाय होनलाय मानसिफोरखौ हाय होनलाय रागा जोंदों नामालाय बेलाय तात मोनसे जाहांबाय नै खावसे जाहांबाय ओमफ्राय दा सुबावगासिनो बेयाव जिरायनाय फंबाय सानैबो आफाखौ मोनामो बे नोंनि मोनामनायखौ केमेरायाव मिथियो नामा नालाय सिख्लाफ्रा फसायनायनि एसे सिख्लाफ्रा फाग्लि जालायखायो दिनै लोगोफोर खामानिया जाहांबाय जाहांनायालाय गोबाव लाबायानो दंबावसो आरो खामानिया मैथियानो जाथ'वाखै जाहांगासिनोसो दासो ओंखाम जाना लायग्रोनांसिगोन ओंखाम उखैबाय टाइमाबो 12:30 जाबायानो गासिबो लोगोफोर ओंखाम उखैनायखाय ओंखाम जाना लाग्रोनोसै एसे माने मोनागुलायगोन आरो भात तो 3टा निरामिष दुटा और एटा है मांग आमाक निरामिष दुटा मा मिरामिस जायो मा गोथाव दिनै मोनजाया नै बिथाङा गावहा बेदर जानायखाय आंखौ जानो थिनदों आरो बिरादनो जागौमोन माने जोंहा दिनै जाया आरो साना हा यानोलाय केमेरायाव आखाइखौ मानसि लाखो ओमफ्राय ओंखाम जागोन ना जाया फै आपिं दजों ओंखाम जागोन
जानानै लाग्रोनोसै आरो ना ओइ जयै लोंना ओमफ्राय माने खबर सुनाया गोबाव जागोननो मोनागुलायगोन आरो ओंखायनो जानानै लाग्रोनोसै नङाबा जानो नायनो हरबाय थादो मोनफैबाय ओंखामा लोगोफोर जानानै लानोसै आरो माबायदि जानांगौ जायो जानानै लानोसै आहा मालाय थान्दा लोंदों सोर नायनो थान्दाखौ गरमनि गोलोमदै गनायनि ओमफ्राय नै थान्दा बथला नै आरो बै लोंनाय थान्दा बथला सल'खौबो जानोसै सल'खौबो जाखांना फैलायबाय दायो ओमफ्राय थांसैलाय मा खालामनो दायो एसे खबर सुनायाव थांसैलाय लोगोफोर 90% खामानिया जाबायानो आंना नै जाजोब्बाय बेफोर जाजोब्बाय गासिबो ओमफ्राय नैयावल' दा गोजौआवल' खर'नि आर्मरेस्टखौ होनांसिगौ स' लोगोफोर नै माबायदि नुदों नायनानै लादो गासिबो माने गारिनि कालारजों मिलायनाय जाहैबाय आरो ना सिट कभाराबो स' लोगोफोर नै खर'नियाल'सै बानायगासिनो लोगोफोर 4टा जागुलायबाय नै दा नैबेसिम 90% खामानियाव जाफैबाय जोबजासिम नायदो भिडिअखौ गासिबो दङ दङ नेगासिनो आंखौनो नों गारलांबा गाबगोन ना होननानै आंखौ नेगासिनो दाबो आरामबावदो ससेल'सै दे स' लोगोफोर जा फाइनालि खामानिया नै जाबाय आरो बेयावबो जाबाय थ' दायो फैसा होनानै थांसै आरो फैसाखौ होखांबाय ओरैबो फैसाखौ बिदिबा भिडिअआ एसेनोसैमोन केन'गा हल कामदो मरिया खालायगोन नाय guys bilang komen no YouTuber tuh lah ya আহিব no আহিব দোকানত সিলকবাত লাগে যদি আহিব তাৰপৰা পঠাব আৰু এড্ৰেছ দি দিব মই কৈ দিম আলিচিঙা বুলি মই কৈ দিম आं बुंनानै होगोन ओमफ्राय नोंथांमोना गासिबो फैबानो जाबाय आलिसिङा सिराजुलि पार हय आलिसिङा पार हय आलिसिङा रफिक दखानाव লগত रफिक गेरेज दुकान खाथियाव नांजोबखानाय लोगोफोर बिदिब्ला जों भिडिअ एसेनोसैमोन